खुलुमबाय नोंथांमोनखौ मैसर बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय जोंहा नै लाइमोननि मिटिं जादों जोंहा नै जोंनि गामियाव सेंग्राफोरनि ओमफ्राय जोंहा नै रुगुं गुमैया नै बयलार गोदागासिनो दङ दा एवनानै एसे सोरबा सालजों लोंग्राया जासिगोन जोंहा सोरबा सेरेबजों लोंग्राया जासिगोन आरो जिखुनु जाया डाइरेक्ट थगायनाय नेम गैया सेरेब लोंग्राया लोंग्राखा आरो ओमफ्राय ओरै मानै हांगासिनो दङ नैबे हांगासिनो दं आरो मासे हांखांनाया नै लांबाय आरो मानैमोन हांनाया बुंस्लाबस्लाब मोनै हांखांबायानो मासेया राखेब आदाया दे मोजां दान दै गुमै होबाय था मोजां मालके खाथिबाय दै ओइ बयलार एवगासिनो नै माबा गामला गिदिर खोबदों नै दे एरखावदोलै नायनोसै बयलार लागाव बयलारा लागाव होखाव फिबुआ आंनि दै फिबुआ बैनि एरखाव लागाव दासो लागाव एरखाव लाइमोननि उदिक जादोंलै लागाव लदिक जानायाव बयलार माबा 2000 खरस खालामबाय आरो लोंनायबो दङ आरो लोंनायफोरखौ देखायबाय थाला दा देखायनाय जाबाय देखायगोन दा बयलार एवसि खावलागासिनो दं नै मा होनोथाय बेखौ बायथालि ना मा होनोथाय नामा बेरखावग्राखौ गारबाथ' गारबानो खोस्लियाथ' खोस्लिनो अ बेलसा गारबा दे हाबाब सोर केमेरा साबायगोब्रा नै नोंखौ साबायगोन आं जाबाय लागाव बेदरा एरखावलाय दासो जादों जायो बिखे आंनि आरो गुमाय बिखा हरगोलाय बिखा हरगोलाय गुमाय बिखाखौ उइलाय याद उफरत itu mor hoy ibu coba langmen dang deh ufur deh nunggu sih jadi gitu dah beka deh jadi unison Bang labai guys nih, isi sosi langan lah, buso. Ini lagi buso. Buso langan berapa? Dia buso, langsung kayak yang, buso. Halah jemnai. Hei, mana sih jangan lama deh. Lok ini singi koni loh. Godan party noal, purna party. Yes, itu ya karek. Gue mau jalan mana? Susah. Bos sudah nih. Anu sushi korban jabai. Jabai. Siu berjalan nih guys. Berjalan. Boleh like. Noi giờ khang lên khang chụp bay xin chụp video bye bye next video lần một xíu subscribe share and like from lo bye bye next video lần một xíu